सावफ्रामना दोननाय फान्थावनि बायदि महर नोंनि लागोन नोंखौ फैयाबो लागोन नोंखौ। फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि। एसे मेमब्रां जाजोब्बाय दै दारि सारि माने सिननो मोनाखै थ' बिनि थाखायनो एसे सम मोनाखै आरोना बिराद बेस्थ' आरो डिउटि दंगासिनो दं डिउटियाव। लोगोफोर आङो दिनै बेबायदि जेबो आपडेट्स लानानै फैनाय जायाखै आरोना माखासे माने आपडेट्सफोर दंमोन नाथाय आङो कालेक्ट खालामनो हायाखै बिराद बेस्थ' बेनिखायनो आङो खामानि बिजि जानायखायनो भिडिअस लानानै फैनो हायाखै आरोना। दा जियानो हक नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैफिनबावदों आरो नोंथांमोना नुखाबाय इन्ट्र'आवबो आङो होनानै होखादों। दा जाथाया मा मिथिया आरोना गावसोरजों गावसोरसो नांलायलायदों ना मा जादों कन्ट्रभार्सि सोलिदों ना मा मिथिया आरोना। दा फेसबुकफोराव नुबाय थानो मोन्दों भिडिअसफोराथ' गोसारो नालाय फेसबुकआव थाबैनो गोसारखायो ओरैबायदि माने स्पिड ना थ' बयबो नुनो मोनखादों। दा सोर मा कमेन्ट्स खालामखो जेबो मिथिला सोरबा गाज्रि कमेन्ट्स खालामहरो सोरबा मोजां कमेन्ट्स खालामो बिदिया थाखायो आजिखालि जेरावबो। दा बांद्राय मिथिजोबला आरोना दाउला खासि खालामनाय बायदि खालामजोबसिगोन जाहैदों जाय बेबायदि कमेन्ट्सफोर खालामदों। थ' दाउलाखौ जेरै खासि खालामो थारमाने बेबायदि खासि खालामगोन जाहैदों आरोना। सिङाव मा दङ मा जालायदों जेबो मिथिला। दा क्लिप्सखौ नुनो मोननायखाय आङो भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय आरोना। थ' हामा बेबायदि नांलायबाय थानो आब'मोन मा बुंबावनो बिदिनोसै ससियेल मिडियायावथ' आरो गोसारखायो बयनोबो भिउस नांगौ आरो बेबायदि गोसारनाय भिडिअसफोरखौनो नांगौ ना थ' नांलायोबाबो गोसारो कन्ट्रभार्सि जायोबाबो गोसारो। थ' दा कमेन्ट्स खालामग्राफोरा थाखासिगोन कमेन्ट्सखौ गोबाङानो खालामगोन नंगौबाबो नङाबाबो। थ' मोनोब्ला मा पानिशमेन्ट होयोबा होनो गोसो होयोबानो जाबाय नाथाय दाउला खासि बायदि खालामोब्लाथ' दिगदार जागोन ना एसे। थ' बेखायनो एसे दाउला खासि खालामनाय बायदिखौ खालामनो नांलिया। मा बुंबावनो बिदिनोसै नोंथांमोनाहाय मा बुंनो सानो कमेन्ट्स खालामदों। भिडिअसआथ' गोबां भिडिअस फैबाय थाखायो आजिखालि भाइरेल भिडिअफोर फैयो। आङो बांद्राय बुंनो सानाखै लोगोफोर नोंथांमोना बयबो नुजोबखानाय। थ' मा सानो आं एसे क्लिप्सखौ होनानै होखाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय आरोना। थ' फैसा नांगौ बयनोबो रां नांगौ दा फेसबुकनि रां बयबो खामायनो लुबैयो बा इउटिउबनि फैसा खामायनो लुबैयो गावसोरजों गावसोर मा नांलायलायखो ना थ' जेबो मिथिला गोबां रोखोमनि कमेन्ट्सफोरा फैयो। थ' आं बे भिडिअसखौ नुनायखाय एसे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरो हामा आरोना आब'आनो जा बा बिब'आनो जा जियानो जा सोमोन्दोआवहाय थ' बांद्राय नांलायबाय थानो नांला आरो दाउला खासि खालामनाय बायदि खालामोब्लाथ' माने एसे दिगदार जागोन आरोना। थ' बिनिखायनो आङो खावलायनाय थाबाय थ' मानसिखौथ' आरो दाउलानि बायदि खासि खालामोब्ला बिराद दिगदार जागोन। स' आङो बारा गोलाव खालामनो सानाखै बिराद बेस्थ' बे साननैसोआ बेखायनो आङो भिडिअसफोर कालेक्ट खालामनो हायाखै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय। सावफ्रामना दोननाय फान्थावनि बायदि महर नोंनि लागोन नोंखौ फैयाबो लागोन नोंखौ फै नों आंनि खाथियाव दाउलाफोरखौ खासि खालामनाय बायदि खासि खालामनानै होगोन आं। मा सानदों नोंलाय गावखौ मा सानदों नोंनि उनथिंजाय सासे गसंब्ला आंनि उनथिं 10-12 जन गसंगोन मिथिबाय। एदावना दालाखा दाउ बिमासो गुबुनफोरखौलाय मा बुंबावनो गावनि हारिनि मानसियानो एसेबां गाज्रि कमेन्ट खालामोब्ला नोंसोरो माबायदि भिडिअखौ नायनो लुगैयो नोंसोरलाय आंनिफ्राय मा बेलाय हरसेयावनो आंनो लायनो बिल्डिं लुनानै होगोन लायनो आसाम टाइप न' लुना होगोन लायनो बे फेसबुकनि 15,000 10,000खौ आं लायनो खामायनाङा लायनो सोर नोंलाय फैलाय खाथियाव
आरो सासे बर' सुबुं दंबावो सानै आंखौ बेबायदि मेसेज खालामदों सासे दंबायो सासेयाथ' ओरैबायदि लेथ्रा मैला कमेन्ट खालामखादोंना साला गावखौनो बिराद मोजां बुंनाय बायदि मोनदों गावनि आखलखौ दिन्थिना लादों आंनि सिगाङाव फै नोङो आंनि खाथियाव फै थु नोंखौ लागोन आंखौ लायनो लानांगौ आं लायनो लानांगौ लायनो बेखौ लागोन आं नोंखौ फै जमनानै दंखायो आङो फै लागोन आङो नोंखौ फै नों मिथिगौ आंनि न'खरावहाय जेसेबां दाउला खासि दङ आं खासि खालामजोबखानायखा फै नोङो बेनिखायनो नोंखौ लागोन आं मोजाङैनो लागोन रेडि खालामना दोनखादों आङो हालदै सालदै थाव साव खुन्दुं सुन्दुं गासिबो दंजोबखायो जल्दि फै नोङो